ओमफ्राय थाय नैबे जोमग्रा सल लोगोफोर माने जोंनि बाजैनि दखान आरो बियो आं बेयाव लांफैयो नालाय दख'नाफोरखौहाय ओमफ्राय र' बाजैखौ बेलेग बेलेग दङ आरो बियो औ मोजां नुयोथ' आरो माबा फ्लाम दंफां लाम दंफां बियो तेजपात दंफां ने मोजां नुयो लामायाव आरो ओमफ्राय नै जोंनि गामिनि लामाया हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय बयखौबो गोबावनि उनाव आं दिनैहाय ब्लग भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय नै बोथोराबो अखा हाहां खोमसिनो ओमफ्राय दायो जोङो माबा दिनै बुधबार नालाय माने हाथायाव थांगासिनो आरोना बाजार खालामनो थांगासिनो ओमफ्राय नै नायनो हागोन नैबे जोंनि गामिनि लामा दाखालिनिफ्रायनो हागासिनो अखा दिनैजों नै सप्तासेयानो जाबाय बिदिनो खोमसि एसे सान्दुं दुंलाय ओमफ्राय एसे आरो बिदिनो खोमसि जाफिनो ओमफ्राय आङो थांगासिनो होमबा लोगोफोरा आंनि भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन ओमफ्राय दायो लोगोफोर जोङो बाजार सफैबाय नै उदालगुरि बाजारावहाय जोङो हाबबाय आरो हाबजेनबाय नै नायलांनो हागोन लोगोफोर बिथिंहाय थोरसि फानसोयो थोरसि लथा फानो नै नायलांनो हागोन जों माथिं थांग्रोगोन दायो नायनोसै माथिं थाङो ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो बाजाराव फैबाय नै हाबफैबाय दख'ना दखानावहाय दख'ना नायनोसै आरो दायो बासिनोसै माने आंबो लानो नागिरखादों नालाय दख'ना ओमफ्राय जोंना बिमायाबो गांसे लानो नागिरदों बेखायनो आङो दायो नै दख'ना नायगासिनो बाजारावहाय माबे मोनसेखौ लानो ओमफ्राय आङो बैसागुनि दख'ना देखायगासिनो दं बे बाजैनि दखानावनो दंखायो नालाय बैसागुनि दख'नाबो देखायगासिनो आङो दसेनि उनाव ओमफ्रायहाय नै बोथोराबो दाखालि बिदिनो अखा हाबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय बिराद हाब्रु गोजा आरो नै बिसिनि दखान खाथियावहाय ओमफ्रायहाय आङो दायो नैबे बेसर बिबार कालारखौ नुग्रोबाय नालाय आगर गिदिर गिदिरबो नुबाय ओमफ्राय बेखायनो आंहा मेगनाव नांनानै नैबे गोमो दख'नाखौ नायग्रोनाय जाबाय आरो बेसर बिबार कालारखौहाय ओमफ्राय आङो बे कालारखौ बिराद मोजां मोनो ओमफ्राय गोमो मोजां मोनो आं बांसिन आंना फेभरेट कालारा गोमोआनो बेखाय आं दायो नै बेखौ नायगासिनो आरो मोजांसो बे दख'ना गाननो गथ' दै नायनाया मोजां सोलिदो नायलाय नैबे गेदेरसिन जागोन नायलाय नै बियो फिसासो एसे एसे मबाइलखौ गांनै दङ आंनिया एसेबो गाननो हाया एसेसो बिदिनो गानलाबायनानै सेस खालामजोब्बाय बुंदो बैसागुनि दख'ना होदों बैसागुनि निउ कालेक्सन बुंदो गांनैसो बेखौबो नांगौबा खिथा ओमफ्राय दे खिन्थानि आङो होमबालाय हाबहैनोसै आं सिङाव बारनो हागोन ना मा नांगौ आरो ओमफ्राय नैबे जोमग्रा सल लोगोफोर माने जोंनि बाजैनि दखान आरो बियो आं बेयाव लांफैयो नालाय दख'नाफोरखौहाय ओमफ्राय र' बाजैखौ नै बिसिनि नायनो हागोन मोजां जागोन न'आवनो दायो आरोना बाजैखौबो खिथागासिनो बेखौ नायनानै लागोन मोजां दायो बावनोसै आङो इन्दिखौहाय ओमफ्राय बे इन्दिखौहाय सोरनोबाफोर नांगौबा हलसेलाव लांनो हागोन आरोना कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन आं नांगौबा मोजां ना लोगोफोर जोंनि बे कालाराथ' मोजांसो ओमफ्राय कालारबो खाना बिदि इन्दि दायो बुंबाय आङो न'आव दायो बेफोरखौ गासैखौबो हलसेलाव मोनगोन नांगौबा बेलेग बेलेग दङ आरो
बेबायदिखौ टस इन्दिनि मोनगोन होननानै टस इन्दि बेबायदिखौ टस इन्दिनिबो मोनगोन इन्दिजों इन्दिबो मोनगोन गासैखौबो खिन्था टस इन्दि गाबोन टस इन्दिनि मोनगोन आरो टस इन्दि माबा आं खोनाफेराखैमोन दिनैसो खोनादों टस इन्दिखौ मोजां मिथिया आरोना ओमफ्राय इन्दिजों इन्दिबो मोनगोन आरो बिदिखौहाय ओमफ्राय दानिया आं दख'ना खिन्थानोसै बेखौ मा दख'ना होनोमोनथाय बे बड'लेण्ड दख'ना होनो लोगोफोर नायनो हागोन जागासिनो फुवारनानै दं बड'लेण्ड दख'ना निउ कालेक्सन होननाय बियो बड'लेण्ड दख'ना निउ कालेक्सन खोनादोंना लोगोफोर आंनि रावखौ नायनो हागोन मा होनो बेखौ बैसागुनि माथा ओमफ्राय नै लोगोफोर बैसागुनि दख'ना माथाजों माथा लकेल होनो हागोन नै मोजांथारना बिदिखौसो गानखायो नालाय बैसागुआव ओमफ्राय बिदि गानदो ओमफ्राय सादोर गोजा लाबा बिराद समायो आरोना सिख्लाफोरखौ माने हा फैयोना थाबायबोनायाव नै गोदान गोदान जिखा एसे दावलांफिनोबा नै गोदान गोदान जिखा एसे दावलांफिनोबा बेखौ खानांगौमोन लफायानो दा ने लफायानो नै नायनोबा हागोन लफाया पिंक कालारनि मोजां नुदोंना लोगोफोर लफाय दख'नाखौ माबा पिंकखौ मोजां नुखायोना मानसिबो खम जायोना बिदिनो आराम जायो बेलेग बेलेग कालारनि माबा मा होनगोन बेसर बिबारबो दङ ओमफ्राय सादोरखौबो ओरैनो बन्द' खालामबाय नालाय हामना होननाय मोजां मोजां खालामो मोजां नङाबाबो सोलियोहाय गोमो कालारखौ मोजां मोनो बेखाय गोमोखौ लानोसै ओमफ्राय बेलाय नै जोंना बाजैया बेनो आं खिन्थागोन होननानै बुंदोंमोन ना न'आवबो दायो आरोना न'आव दायो दख'नाबो ओमफ्राय माबाबो इन्दिफोरबो गासिबो मोनजोबगोन बेनावहाय न'आवहाय नांगौबा मोनजोबगोन आरो ओमफ्राय आं कन्टेक्ट नाम्बारखौ होगासिनो दङ प्लेन गोजा नै मेरला खालार दङमोन बेजों मिलायनाय प्लेनसो खिन्थु नै हान्दा मोनबाय प्लेन गोजा
Ini kalau Ini siapa? หาล่างของนี่น่ะ Siapa lah ada ini kunci aja. Kita naik kunci kita naik. ชุ่มกระชินดงอ่ะหาสุ่มดัง Ikan lah ikan mana? Sensitif ya. ओमफ्राय जाहा बिमायाबो नै दख'ना बासिगासिनो लानो नैबेखौ फसन जायो नामा लाय बेहा बिदि गोमो गोमोखौहाय बिदन बोनायखौहाय दा लानो बासिगासिनो आरो ना आंहाबो लाबाय लोगोफोर खिन्थागासिनो नै Temen ini di Serawana. Dukana. Mama ji. Siapa ya? Hah? जानाय बेयाव माबा फिथा जानो फैलायबाय नै बाजार खालामखांनानैहाय माने दख'ना बायखांनानै बेयाव फिथा जागोनसै मा मा जायो बेयाव मोनजोबो आरो माने जोङो बुधबाराव बाजाराव फैबा बेयाव हाबफैखायो जानो थाखाय फिथा मोनो गुगुरु मोनो ओमफ्राय बिदिनो बिथैफोरबो मोनजोबो ओंखामबो मोनो बेयाव होमबा जों जागोनसै नायलांबाय थाथ' आंनि भिडिअ ओमफ्राय नै हाब्रुआ बा अखा हानानै माबायदि लेथ्रा बेयो मालाय हाब्रुआ ओमफ्राय दा जाहा बाजार खालामखांजोब्बाय दायो न'आव थांसै आरोना नै जोङो बाजार खालामखांबाय दायो न'आव थांसै दिनै बांसिन भिर जादों ने गुड फ्राइडेबो बैसागुबो नालाय बेखायनो दिनैहाय बांसिन जादों आरो बेलेग दिनावबो जायो बुधबाराव खिन्थु दिनै बांसिन जादों मानसिफोरा